बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बातारमारि गामिनि बर' रायजो राजाफोरनि आबाद मावनानै जाग्रा 36 बिघा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया सार्किट हाउस लुफुंनो थांखि लानायखौ लाना दिनै क'क्राझार जिल्ला बनसुआ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि IAS बर्नाली दिका बिथांनि आखायाव गोसोखां बिलाइ गथायो। भारतजों लोगोसे गुबुन हादराव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। जों बयबो मिथिगौ नेपाल हादराव रायजो जानाय बर'फोरखौ मेट्स होनना बुंनाय जायो। दानि नेपाल सरकाराव सासे मेट्स एबा बर' MP कुमारी मेट्स बिथांजोआ दानि नेपाल सरकारनि सासे MP। बिथांजो कुमारी मेट्सआ हादरनि प्रभिन्स नम्बर 1 नि सापा कन्स्टिटुएन्सिनि MP, जाय जायगायाव नेपालनि बर'फोरा बांसिन थायो। बेंगालुरुआव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। उदालगुरि जिल्ला पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय ख्रिस्टियानपारा गामिनि प्रणय दैमारिया गुबुन रायजोआव जिउ गोमाबाय। नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङैलाय नखर बेंनो थाखाय बेंगालुरुआव खामानि मावनो थांदोंमोन प्रणय दैमारिया। 47 बोसोर बैसोनि प्रणय दैमारिया थांनाय मोनाबिलि 7:30 समाव बेंगालुरुआव हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमायो। प्रणय दैमारिनि गोथै सह'आ दासिम न'फारसे मोनफैयाखै होनना मिथिनो मोननाय जादों। रुंसारि प्रणय दैमारिया गावनि बिसि आरो फिसाजो साब्रैखौ गारना बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलांबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानथ पेगु बिथांनि खुगानिफ्राय गनायजाथावै राव। सोलोंथाइ मन्थ्रि रानथ पेगु बिथाङा मैया खौरांगिरिनि सिगाङाव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ साइन्स आरो कमार्सआव फरायनो थिनो, मानोना बे मोननैयाव फरायब्ला थाबैनो साख्रि मोनगोन होनना। बिथांनि बेबायदि फरायसाफोरखौ बोसोन होनाय बादिब्ला आर्ट्स स्ट्रिम एबा आयदायाव फरायोब्ला जेबो मुलाम्फा गैया आरो साख्रि मोननो गोब्राब। थारैनो बिथांनि बे रावा खाबजाथाव जादों नामा? बिथांनि बेबायदि बोसोन होनाया गोबां सावरायजादों। गावनि गोब्राब नांथाब नाजानायजों लोगोसे बर' रायजो राजाफोरनि अननायाव DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहासार जानो हानाय बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ दिनै मिरु एबसु आरो क'क्राझार एबसुनि बानजायनायाव क'क्राझार KDSA इनडोर स्टेडियामाव बरायनायजों लोगोसे मान बावो। नबजित नार्जारीनो UPPL हानजाया 1,01,000 रांनि चेक गथायो। बेजों लोगोसे नबजित नार्जारीनो BTR नि गाहाय प्रमद बर'आ BTR सरकारनिफ्राय 3 लाख रां होनो खोथा होयो। बेजों लोगोसेनो नबजित नार्जारीनो बर'नि गोजौसिन मान गोनांसिन देग्लायनि हारिमु बान्था जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ BTR नि EM रन्जित बसुमतारी बिथाङा BTR सरकारनि जानानै फोसावो। मख'नो गोनांदि नबजित नार्जारीनि देरहानायाव DID सिजन 5 नि विनार प्रनिता स्वर्गियारिया नबजित नार्जारीनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो आरो नबजित नार्जारीनि देरहानाया फिन खेबसेबाव बड'लेण्ड आसामनि थाखाय जोबोर गोग्गाथाव होनना फोरमायो आरो नाम्बार 5 खौ खाफाल गोनां होनना फोरमायो, मानोना प्रनिता स्वर्गियारिया गावबो DID सिजन 5 देरहानो हाखांबाय आरो नबजित नार्जारीयाबो DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहानो हाबाय। बुंथिनो गोनांदि नबजित नार्जारीनि देरहानाया फिन खेबसेबाव फोरमान खालामबायदि जोंनि बर'फोरा ज' जानानै खामानि मावोब्ला रावबो जोंखौ फेजेननो हाया। दिनै BLTनि गायसनगिरि चेयारमेन बिर सिलागां बसुमतारीनि 25थि रुंसारि सान। बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबांथार बिहोमा जगायबोनाय, आखायाव हाथियार लानानै मोनथायनि थाखाय दावहा नांबोनाय BLTनि गोख्रों दैदेनगिरि सिलागां बसुमतारीया 1997 मायथाइनि 28 जुन दिनैनि सानाव गोब्राब लोमजाना जिउ गोमायो। बंसि गामियाव थानाय सिलागांनि मांखरसालियाव बिबारजों मान बावो बिथांनि बिसि रमनि बसुमतारीजों लोगोसे BTR नि गाहाय प्रमद बर', जायगानि MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा। मख'नो गोनांदि बिर सिलागां बसुमतारीनि रुंसारि सान फालिनायजों गोदानै लुफुंनाय मुंख्लं खाम्फाखौ BTR नि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।